दिनै काति गासानि बे आलारि बाथि सावनाय जे हाबाफारिखौ जोङो जोंनि सालाकाति बियाबनि खालि फुख्रि नैबे ओनसोलाव जों बेखौ खालामनाय जादों। बे दिनैनि आलारि बाथि सावनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गासैबो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बा जोंनि आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जों जे दा माइ गायखांनानै माइआ ओंखारगासिनो दं, बे माइखौ जाहाथे मोजां दिहुनना लानो हायो, जोंनि आबाद दिहुनथाया जाहाथे जोबोद मोजाङै जायो आरो जों बयबो जाहाथे सुखु गोजोनै थांनानै थानो हायो, संसार जानो हायो, बिनि थाखायनो जों बेयाव आर'ज गाबदों UPPL BJP हान्जाजों ज' जानानै। आरो दिनैहाय जों बयनोबो काति गासानि बा काति बिहुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। जोङो दा बेखौ सावरायगासिनो दङ। बियो सिम्पोल मोनसे डिसिसन। जोंहा मोनसे कमिटि दानानै होनाय जादों। बे कमिटियानो बेखौहाय एम्पावार्ड कमिटि होननानै बुङो। बे कमिटियानो डिसिसन लागोन। दिनै गाबोननि गेजेरावनो जोंनि बिजाथिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फोसावगोन आरो जेब्ला फोसावगोन नोंथांमोननो खौरां बिजोंनो जों गिबिसिन जों खिन्थाहरगोन। UPPL हिसाबै माबायदि मिजिंथिदों? थांनाय MLA इलेक्सनाव जोङो गोबां बिबां लानानै बेयाव देरहासारनो हादोंमोन। जयन्त बसुमतारिया जेब्लानाखि MLA केन्डिडेट जानानै बेयाव गेलेदोंमोन, जोङो फ्राय 30,000सोनि डिफारेन्सआव बे समस्तिखौ देरहादोंमोन। एबार बेनिफ्रायबो बांसिन डिफारेन्सआव जों देरहानो थांगासिनो दं। आं गिबियाव सालाकाति ब्लक UPPL BJP AJP नि जानानै जोंनि सालाकाति बासिनो साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय माग कार्तिक बिहुनि रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय आरो आं बरायबायबो। दिनै जोङो गोजौनि डिरेक्सन बादियै सालाकाति ब्लकनि सिङाव कालिफुख्रि प्राइमारिनि आन्डाराव कालिफुख्रि बाजारनि सेराव जोङो दिनै BJP AJP UPPL ज' लोगो नांनानै दिनै जोङो जोंनि मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला परम्परा बे कार्तिक बिहुआ गोदो गोदायनिफ्रायनो मानब जाथिया सृष्टि जानायनिफ्रायनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै बे कार्तिक मास पहेलायाव बे फोरबोखौ खुंनाय जायो बा फालिनाय जायो। दा बे फालिनायनि खारनानो जाहैबाय जोङो आबाद मावनानै जायो गावलिया मानसिया। बे आबाद मावनायाव जोंनि आबादा जाहाथे जोङो मोजां रोखोमैनो जोङो फिथाइ मोननो हायो, बेखौ फोथायनानै जोङो बे कार्तिक गासाखौ जोङो फालिनाय जायो। आरो बेफोरबादि फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि गामियारियाव जोङो कृषिजिबि हिसाबै जोङो मिथिंगाखौ फोथायनानै आवगायलांनाया बा जोङो इयुनावबो आवगायलांबाय थागोन। दा आङो दिनैनि बे जिनाखि गोथार काति गासा हाबाफारि खुंनाय, बेवहाय मोनसे मेसेज होनो सानबावदों। बेयो जोंनि थांनानै थानाय बा इयुन जोंनि समाजाव जोंनि मिथिंगारिजों सोमोन्दो लाखिनाय, बेयो खोब मोनसे मोजां हाबाफारि जादों। आरो इयुनावबो जों दिनै जा रोखोम मोनसे BJP AJP UPPL ज' लोगो नांनानै जोङो दिनै काति गासाखौ जे जोङो फालिबाय, बेखौ जोङो इयुनावबो फालिलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथियो।